गिबियावनो आंनि अराय जासिगोन दे नोंसोरो मोजां जालायबाय थादो नोंसोर जाबाय मोजां संसार जादो आरो बिदि फालतु फालतु खालामनांला नोंसोरो ओइ सुनियाव गै नोंसोरो बिदि फालतु खालामनांला आरो नोंसोरो मोजां संसार जादो होमबालाय नोङो आफ्रिकानि उफा लानाङामोन बेनिखायसो नोङो बदनाम खालामबाय नंगौ जोंल' बदनाम खालामाखै जोंल' बदनाम खालामाखै नोङो आफ्रिकानि उफा लानानैसो नोङो बैखौ थगायनानै बेजों लाबाय जेनेबा नोङो आफ्रिकानि उफा लाबाय नोङो आफ्रिकानि उफाखौ नों बदनाम खालामबाय थगायबाय गावगायनिसो बेयो नोंनि दाय बेयो नोंनि थाखाय दाय नों बैनि थाखाय नङा बैनि थाखाय दाय नङा जेनेब्ला नोङो लानोब्ला बर' उफाखौ लानो नांगौमोन आगोलाव सिगांनो बर' उफा लानो नांगौमोन बर' सेंग्रा लानो नांगौमोन सिगांनो मानोथो नों सिगां आफ्रिकानि उफा लानो नांगौ हा मानोथो आफ्रिकानि उफा लानाय सिगां बेनिखायसो जों दुखु मोनदों सानै गदाय लानायनि थाखाय बेलेगा गदायनानैबाबो हमजायो बुजायो गामियाव मिटिं फज'यो गामियाव मिटिं खालामनानै बुयो माला गानहोयो बुयो होमबालाय नोंबोथ' सानै जादों गदाय लाबाय नोंथ' गदाय बेनिखायसो बे जाबाय आफ्रिकानि उफाखौ गारनानै नोङो बेलेग गदाय लाबाय होमबालाय नोंबोथ' बुजागौमोन नोंबोथ' गामिनि रायजोफोरजों मिटिं खालामजागौमोन होमबालाय ओइ सुनियाबो नोंसोरो मोजां संसार जादो बिदिब्ला आरो बेनि उनाव फालतु खालामनाङा दे आरो बेनि उनाव फालतु खालामनांला दायो नोंसोरो मोजां संसार जादो नोंसोरो मोजां फेमिलि मोजां जादो संसार जादो आरो बिदि फालतु खालामनांला दे आं दायो भिडिअखौ फोजोबसै जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो आङो भिडिअनि कन्टेन्ट गोदान लाबोबाय हागोन शेयार खालाम आरो लाइकबो खालामना हो माबायदि मोनदों कमेन्ट खालाम दायो भिडिअखौ दोननाय जाबाय बाय बाय